आरो हरिसिंगा समष्टिनिफ्राय फ्राय 200सो BPF आरो गुबुन हान्जानि मावथिफोरा जोंनि हान्जायाव जइन जाफैदों आरो बिनि गाहाय थांखियानो जाहैबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ बिटिआर सुक्तिनि उनावहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआरनि जि दफाफोर इमप्लिमेन्टेसन बेयो बहुत स्पिडआव जाबाय थादों फ्राय 70% इमप्लिमेन्ट जाबाय आरो नैबे MP इलेक्सननि सिगांनो जि एरिया एक्सटेन्सनजों लोगोसे समष्टि दाफुंनाय बेबो जागोन आरो फैबाय थानाय समावहाय BJP आरो UPPL एलाइन बे सरकारानो जिहेतु जोङो मोनसे साब रिजनेल पलिटिकेल पार्टि हिसाबै बे ओनसोलखौ जोङो बेंगोन बे ओनसोलखौ जोङो पार्टि हिसाबै सामलायनो हागोन सरकाराव जोङो फैनो हागोन दा बेखौ नोजोर होनानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैबाय थादों आरो नोंथांमोना मिडियायाव नुदों दिनै हाग्रामा BPF हान्जानि गोख्रों सासे मावथि सागानगिरि चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि हान्जायाव फैगोन बेखौ नोंथांमोना निस्सय मिडियायाव बिबुंथि लाखिनायखौ नुदों बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावहाय गोबां BPFनि गाहाय गाहाय दैदेनगिरिफोरा फैगोन दाख्लै बावैसो सालबारिनि बिजाथि जय मोसाहारि बिथाङाबो जइन जाबाय आरो बेबायदिनो गोबांथार निस्सय BPF हान्जानिफ्राय जोंनियाव जइन जागोन जों बेखौ मिथिनो मोन्दों आरो नैबे MP इलेक्सननि उनावनो गोबां BPFनि मावथिफोरा जोंनि हान्जायाव जइन जागोन दिनै BSUनि दैदेनगिरि बेबायदिनो इउथ BPFनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जइन जागोन दिनै रायजो राजाफोरा निस्सय नुदों दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआरनि थाखाय बिटिआरनि जि सुक्ति बे सुक्तिनि गोबां दफाफोरखौ मावफुंबाय आरो दिनै रायजो राजाखौ दिनै जौगाखांहोनो थाखाय गोबांथार हाबाफारि आखायाव लादों नोंथांमोना मिथिगौ गासै 35थासो फ्लेगशिप स्किम दङ UPSC सुपार 50 बड'फा सुपार 50 मिसननि जुगिदि डक्टर फरायनाय इन्जिनियार जानो थाखाय बा बेबायदिनो APSC कम्पिटिसन खालामनो UPSC कम्पिटिसन खालामनो सुबिदा खालामनानै होदों आरो बेबायदिनो नोंथांमोना मिथिगौ आलारि सोरां बिथांखि आइजो अनसाय बिथांखि बेबायदिनो गियान ज्योति सोरां आसुनि रग निर्मल बेबायदि गोबांथार जिहेतु आसुनि बानायदों दा बे हिसाबैनो रायजो राजाफोरा मिजिंथिदों नैबे UPPL सरकार जिथु प्रमद बर' दैदेननाय बेजों निस्सय रायजो राजाया एसेबाबो जौगानो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो जों दिनै जिहेतु गोबां मोनसे जुजिनायनि गेजेरजों आन्दलन खालामनायनि गेजेरजों दिनै बिटिआर सुक्ति खालामदों आरो बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो बे दफाफोरखौ मावफुंनायाव रायजो राजानि मददबो नांगोन आरो जोंनि जि समाजनि गासै दल संगठन माहारियारि आफाद बिथांमोननि मदद नांगोन आरो बेबायदिनो मदद होबोदों दिनै बे बिथिङाव नोजोर होनानै फैबाय थानाय समफोरावहाय जिहेतु बिटिआर सुक्ति खालामनानै बिटिआर सुक्ति दफाफोरखौ मावफुंनांगोन आरो बेजों रायजो राजाफ्रा लाब जागोन बेखायनो बिटिआर सुक्तिखौ दिनै मावफुंबाय थानाय सागानगिरि जिहेतु UPPL हान्जायाव दङ दिनै UG ब्रह्मआनो होन गोरान नार्जारियानो होन लरेन्स इस्लारियानो होन प्रमद बर' बिथाङानो होन गासै बिथांमोना जिहेतु गोबाव सम सोमावसारनानै दिनै BTC सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्ति खालामदों दा बिथांमोना मावफुंनो गोनां दायथ' थाहैबाय आरो बेखौ मावफुंनोबा जोङो बिथांमोनखौ जों गोहोआव लाबोनांगोन बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा सानदों बिथांमोनखौनो गोहोआव लाबोनानै बे दफाफोरखौ मावफुंनानै लागोन आरो बे ओनसोलनि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोननि जि आसा बेखौ जों सुफुंनो हागोन बेखौ मिजिंथिदों दसे जोङो दिनै दरं उदालगुरि गासै बेवहाय 11टा LAC दङ आरो बेयाव गासै 15टा जोंहा MCLA दङ दा बेयावहाय जोङो दिनै गोबां गोख्रों जोङो दिलीप शइकिया बिथाङा दरं उदालगुरि 4 नं लकसभा जि समष्टि बेवहाय 100% बिथाङा देरहागोन आरो फैबाय थानाय जि रिजाल्ट बे रिजाल्टआव नुगोन थांनाय समफोरनिख्रुइ बांसिन पार्सेन्ट लानानै बिथाङा देरहागोन आरो बेवहाय जोङो आथिखालाव ओरैबायदि खामानि मावबाय थादों BJP UPPL होननाय दायो फाराग गैया जों ज' जानानै बुक कमिटिनिफ्राय लानानै प्राइमारि कमिटिनिफ्राय लानानै जिल्ला कमिटि बिभिन्न जिखिनि सेल दङ दा जों खौसेयै जोङो इलेक्सन स्टेरिं कमिटि दानानै ब्लक लेभेलाव दानानै आरो प्राइमारि लेभेल जों प्रग्राम खालामनानै ज' ज' गिदिंगासिनो दङ आरो बेवहाय खुनु मोनसे गुबुन कंग्रेसआनो होन BPFआनो रावबो बेयाव फेर फाथिनो हाया अपोजिसननि दुर्गा दास बर'आ मालाबाबो फेक्टर जानो हाया मानोना दिनै नोंथांमोना मिथिगौ रबिराम नार्जारि दुर्गा दास बर'
सरन बिथांमोना सिटआव एलाइन दंखायो दा बिथांमोना दिनै चिफ मिनिस्टारनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना दिनै स्किम लानानै बिथांमोना सालायबाय थादों बेखायनो बिथांमोना जे दिनै रायजो राजाखौ जाम्बा खालामदों नोंथांमोना बयबो मिथिगौ बिथांमोना फारसेथिं स्टेटआवहाय बा बिजेपिजों एलाइन दङ आरो दिनै जों नैबेयावहाय बिटिआर रिजनावहाय बिथांमोना एलाइन गैया जाम्बा खालामदों दिनै स्किम थिकिम लानानै खामानि मावबाय थादों बेखायनो चिफ मिनिस्टार बिथांमोनखौ गोरना सरसोमनानैबाबो भटखौ होखागोन नाथाय रायजो राजाया बेखौ मोनथिया दा बेखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों नैबे बिटिआर ओनसोलनि गासै हारि माहारि रायजो राजा एबार जिहेतु जोङो नोंथांमोना मिथिगौ जे बिटिसि सुक्तियानो होन बिटिआर सुक्तियानो होन दिनै बिजेपियानो बेखौ मदद खालामनानै मावफुंनानै होदों बेखायनो बिथांमोना जोंनि सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गुदुर दायित्व बिथांमोननियावबो दङ बे ओनसोलाव सान्थि लाबोनायनि आरो बेखायनो जोंबो दिनै लामा नायदों बिथांमोना दिनै सुक्ति खालामनानै बेखौ मोजां भाबै मावफुंनानै होगोन जों बेखायनो जोङो मिजिं थिदों बिथांमोना सुक्तिखौ दिनै 70% मावफुंनानै होबायबा बाखि 30%खौ बिथांमोना मावनो हागोन बेखायनो जों नेनानै दङ आरो बिथांमोनखौ फुल्लि नैबे लकसभायाव जोङो मदद खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बेखौ फुल्लि इमप्लिमेन्ट खालामगोन आरो बेखौ जुदि बिथांमोना फैबाय थानाय समाव जुदि फुल्लि इमप्लिमेन्ट खालामाबा जों गासै बिटिआरनि रायजो राजाखौ लानानै जोंबो बिनि फिननायखौ जोंबो होगोन